अखा बोथोरनि शुटिं खालामनाय नालाय सिलिं सिथाबथ' जाखानांगोनानो बिदिनो हाया आं नोंसोरखौ दा नुखागोन केमेरायाव गोलैलांगोन नङा अखा गोलैगोन मुझे बचाओ Kalay. Kalay Krishna kalay. Aduh banget sudah saya kan bunda tangga हाग्रा बारि नङामोनबा बेनो मोजां जागौमोन आयौ लाबोसै सेन्देलानो गलायलांबाय Gila deh, anggang deh gimana ya? Jangan nih mai deh, lepas nih mai akhirnya menjasikan. Mai aneh menang bayi nih, jangan jarim dah bayi. Deh si jumpai mobil lah. Mantap. Ang nengko lagen, nenge, ang kula, neng kula. Ini kebelik semua lek mau lakukan, kebelik lagi yuk. Nih ya, ektusa अबस्थायानो गैला माने सिनानै गोजांबाबो उफायथ' गैया फिल्मसो मा होनो शुटिं खालामदों नालाय शुटिं खालामनायावथ' सिजाबाबो माथो उफायबाव अखा हानायाव ओइ आं